अमा सावनो नै जिगाब फानदों लोगोफोर। अमाया जोंना मादारना बेमार जाबाय। फिसायाबो दाखालिसो जादोंमोन, नाथाय बेमार जानायजों लोगोसे गाइखेरखौनो होनो हाला लोगोफोर। दा नै अमाखौ उफाय गैया जाबाय, सिथारनांगौ जाबाय लोगोफोर। दा नै दुखुनांथाव फिखा एफा गिदिर देरनानै लावखानानै अमा फिसा जाबायमोन। नाथाय मा जाखो दिनै सेस धंस'। अमा दा गोदानांगौसो जाबाय लोगोफोरनो। ओंखायनो अमाखौहाय माने जों जे अमाखौ जायो बेखौहाय आदारखौ होनो नाङा आरो होखायाखैमोनबो। खिन्थु मा खालामनो लोगोफोर, जानांगौला जाखायो। बेफोर गासिबो इसोरनि आखायाव लोगोफोर। दा जिगाब हानदों नै जिगाब। दा जिगाबजों सावसिगोन अमाखौ। हेन्डसाम बया एक्टरा हनै जिगाब हानदों। दा अमा देग्राफ्राबो फैखाबाय। अमाखौबो अमा देग्राफ्रानो देसिगोन। अननो ओंखारलायबोलाङो, खिन्थु माथो खालामबावनाय। बेनोसै लोगोफोर।